हेलौ लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांनि गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्डआ नोंथांनि फन नाम्बारखौ ब्लक लिस्टआव दोनोबा बोरै फन खालामनो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। जों कल खालामनो थाखाय फार्स्टआवनो जोङो प्ले स्ट'राव थांग्रोनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै जोङो कल फ्रि बे एप्लिकेसनखौ जोङो डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, आं दा भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोनाव बे कल फ्रि एप्लिकेसना गैयाब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै बे कल फ्रि एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन। आङो अलरेडि इनस्टलबो खालामनानै लाखांबाय। आं दा नै गेट स्टार्टआव क्लिक खालामसै। नोंथांमोनाबो बिदि क्लिक खालामनांगोन आरो बेनिफ्राय नै बे डि अपसन जाखांबाय, बेहाय एक्सेप्टआव क्लिक खालामनांगोन। बेनिफ्राय बेखौ नै ओरैजाय राइट साइडनिफ्राय लेफ्ट साइडथिं नाथ्रोदनांगोन। बिदि स्किपआव बबाव जागौमोन आरो गोजौआव स्किप दंमोन ना। ओमफ्राय एक्सपिरियेन्स नाव क्लिक खालामनांगोन। आं दा एक्सपिरियेन्स नाव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नै सेट इउर कलार आइडि सेट खालामनानै लानोसै। नै बेखौ सेट खालामनानै लायोबा बैहाय नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ जिगोन। कन्टेक्ट नाम्बारखौ होनांगौ जागोन आरो आं कन्टेक्ट नाम्बारखौ होलायनो गोनांथि गैया, बेनिखायनो बेखौ सानजाब होनानै दानगारनोसै। जों कन्टेक्ट नाम्बारखौ होलायला, गोनांथि गैया। बेनिफ्राय नैबेहाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नोंथांनि गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्डआ ब्लक लिस्टआव दोनदोंब्ला नैबे कन्टेक्टआव थांनानै डायेल खालामनो हायो, आरो नङाबा नैबेहाय सेरनानै डाइरेक्ट कन्टेक्ट नाम्बारखौ टाइप खालामनानैबो हायो। नैबेहाय कन्टेक्ट नाम्बारखौ टाइप खालामनांगोन आरो आं जास्ट नोंथांमोननो एगजाम्पोल होनानै दिन्थिनोसै। बेबायदि टाइप खालामनानै नैबेहाय बे डायेलाव क्लिक खालामनांगोन आरो आं दा डायेलाव क्लिक खालामना होबाय। बेनिफ्राय नैबेहाय कलनो 260 क्रेडिट्सनो मिन बेहाय सेरना होनांगोन। सेरना होबानो थांबाय फना। नोंथांनि अरिजिनेल नाम्बारा स' जाहैनाय नङा। नैबे कल फ्रिनि नाम्बारा माने थांगोन आरो बे नों स' जाहैगोन आरो नोंथांखौ हरदों होनना मिन्थिनाय नङा आरो दा नै फना थांबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय। थेंक इउ स' माच।